खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बिटिआर गोजोन गोरोबथानि दफानि गेजेरजों थाफानाय जौगाथाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय बे समाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारा मोनफानि उनाव मोनफा मावफुंनो थाखाय थांखि लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बेबायदिनो बिटिआर गोजोन गोरोबथाजों थाफानाय जा दफानि गेजेरजों थाफानाय स्पर्ट्स एकाडेमिखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता ओनसोलाव बे समाव गायसनबाय आरो बे स्पर्ट्स एकाडेमिया गासै 171 कौटि रांनि स्पर्ट्स एकाडेमिखौ बे समाव रौता ओनसोलाव गायसनबाय आरो बे गायसननायनि गेजेरजों थांनाय साननैसो सिगां बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा उदालगुरिनिफ्राय रौता ओनसोलाव गायसनफैनायखौ लानानै अजद दैखांदोंमोन आरो बे अजद दैखांनायखौ लानानैनो मन्त्रि चरण बर' बिथाङा बे समाव फिनजाथाय होदों। उदालगुरि रौता ओनसोलाबो उदालगुरि जिल्लानिनो मोनसे पार्ट उदालगुरि ओनसोलनि जायखिजाया ओनसोलावनो एबा गायसननो हायो होननानै बे समाव मन्त्रि चरण बर' बिथाङा फिनजाथाय होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा बेखौ मा रोखोमनि आं बुंनो हायाखिसै आं नुदों जे उदालगुरियाव मोनसे स्पर्ट्स एकाडेमि बानायनाय जागोन। दा उदालगुरियाव स्पर्ट्स एकाडेमि होनोब्ला उदालगुरि टाउनखौल'थ' बुजायनाय जाया गथाय जिल्लाखौनो बुजायनाय जायो। दा बे हिसाबै जिल्लानि बबेबा मोनसे जायगायाव जादों दा बेवहाय माने बेबायदि बहाबा सेनानै लांबाय मानाय बे एक्सुवेलि बारा जुक्ति थानाङा आरो जिहेथु रौतायाबो जोंनिनो ओनसोल आरो रौतायाव जोंहा हाबो जों जिहेथु मोनबाय आरो नैबेखौ जों उदालगुरियावनो गायसननो नाजादोंमोनबो खिन्थु हा बेबायदि मोननाय जायाखिसै 250 बिगा हा 250 बिगा हा मोननाय जायाखै खिन्थु जों बेवहाय मोनबाय खोब मोजां हा दङ नेशनेल हाइवेनि सेराव आरो बे मोनसे एकाडेमि माने बियो बेबायदि एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायनाय बुस्थु नङा बे मोनसे स्कुला माने टाउन खाथि थानांगौ बा गोजान थाबा माबा मोनसे जागोन होननाय बेवहाय गैया जिहेतु बे हस्टेल फेसिलिटि दं प्राय बयस गार्लस 400सो स्टुडेन्ट बेवहाय थानानै जिहेतु सोलोंनो हागोन बेवहाय रौता जाबा जे रायजो राजा माबा मोनसे उसुबिदा जागोन आं साना आरो ओंखायनो बिथाङा मा साननानै बुंदों आं बेखौ बुंनो हाला खिन्थु दिनै बयबो खुसि उदालगुरि जिल्ला हिसाबैनो बयबो खुसि जिहेतु जोंनो बेखौ नांथारगौमोन आंहाबो मोनसे ड्रिम दंमोन बेखौ बानायनो खिन्थु मोनसे समाव आं हायाखिसै खिन्थु दाख्लि जिहेतु जि पिस एकर्डनि गेजेरजों नैबे प्रजेक्टआबो दंमोन बेखौ जों जिहेतु आराम्भ खालामनो हाबाय हा थाब दिहुननानै आं गोजोननाय मोन्दों आरो जि नुदों बेखौथ' 2 बा 2.5 इयार्सआव हानांगौ आरो